गोजोनथाव खौरां रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनाय जासिबाय गिबियावनो गासिबो आंनि आंगोनि इउटिउब लोगो नोंथांमोनखौ आंनि चेनेलखौ सोरबा साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला इयुनाव आङो बेबायदिनो माखासे बेसेन गोसा माखासे भिडिअ लानानै फैगोन आं दिनै मोनसे भिडिअ लानानै फैनो नागिरदों बे भिडिअ जाहैबाय बैसागुजों लोब्बा गोनां गामिनि भिडिअ बैसागु फोरबो फालिथायनि बोरिमाखा गामि आरो सोमदोन लाइमोन क्लाबनि बानजायनायाव बैसागु फोरबो फालिथायखौ गाजा गोमजायै खोब फालिनो नागिरदों बेवहाय BKWSAनि मानगोनां डिपिउटि चिफ रमिय पि नार्जारि बिथाङाबो बेयाव आलासि महरै फैगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफाद गलाघाट जिल्लानि लेङाइ आफादगिरि सन्जय ब्रह्म बिथां आरो माखासे आन्चलिक आफादनि लोगो आफादगिरि इस्ट धनस्रि आन्चलिक दुलाराय बर' फरायसा आफादनिबो मानगोनां दैदेनगिरि बिथांमोना बेवहाय नुजाफैगोन दा बे समाव बैसागोनि माखासे रंजानाय बाजानाय आरो बोरिमाखा गामिनि माखासे मोसानाय बेफोरखौ आङो दिन्थिहोनो नाजागोन आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था होमबा जागायनोसै मेथाइ रोजाबगिरि Balanaya Kaniya manat dukudaha Apa agaya mezang menanai Balanaya Kaniya manat dukudaha जानो हायोब्ला जोंनि गामियाबो आदर्श जागोन गथ' गथाय आदर्श जायोब्ला अट'मेटिक बे आदर्शबान गामि जानो हायो दा मडेल भिलेजनि कनसेप्टआ हयथ' बेजों फैयो गोथौ बानायथारलै हौवासाफ्रा खम थानायलाय हौवासाफ्रा सोरबा खननै मोसानांगोन खिन्थु फार्स्ट मोसानायाव जि नाम्बार मोनगोन बेखौसो लानाय जागोन 2 नाम्बाराव दं फौजाया नांलायबाय बारदै आरो जारिमिन 3 नाम्बाराव दं गनेश्वर आरो कर्णिका 4 नाम्बाराव दं Hey,